वाव बा देन्जारखा। खुलुमबाय, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबावनाय थाबाय। नोंथांमोना नायनानै नुखाबाय जानांगौ जों बेयावहाय मा खालामनो फैदों। जों बेवहाय सेन सानो थाखाय फैदों। सेन ना सल? सेनसो बुङो ना सलसो बुङो मिथिया, नाथाय जों सेन होननानै मिथियो। जोंनि जायगायाव बेखौ खुनैसो बुङो, सेनबो बुङा। नाथाय आं दा नोंथांमोननो बुजिनाय बायदि सेन होननानै बुंबाय। सेन गंनै लाबोदों जों। नै फुङावनो जों सानैजों सेन सादोंमोन, बेनि थाखाय नाखौबो बाथिसे मोनखाबाय, जोबोर गिदिर गिदिर। हराव बिराद अखा हादों नै, बेनि थाखायनो दै गिदिर जादों। बेनि थाखाय जों सानैजों दिनै आरोबाव सेन सानो थाखाय फैबाय। नायाबो जोबोर गिदिर गिदिर, बुदै गोनांखा। नोंथांमोननो दिन्थिनि र'। नुबायना लोगोफोर, नोंथांमोना जोबोर गिदिर गिदिर नाया। थुरि नाबो दङ, सिंग्रा नाबो दङ। आरोबाव साफिननि बेखौ जों फुङावनो साना दोनदोंमोन सानैजों। सानोनो रोङा जों सेनखौ, नाथाय थेवबो जानला मानला सानानै दोनदोंमोन, थेवबो बाथिसे नांबाय। नै नाया जोबोर गिदिर गिदिर, बिदि गोनां। बेवहाय गंनै खागोन सेनखौ। बेथिंनिफ्राय दै फैदों अखा हानानै। हराव बिराद अखा हादों, बारहुंखा फैदों, बेनि थाखाय दैया बिराद गिदिर जाबाय। बे नङासोना बे। बेवहायनो जों सेनखौ खाना लाग्रोनोसै, नोंथांमोननो दसे उनाव दिन्थिगोन। सासेया नै बिराद रेडि खालामगासिनो दं सेनखौ। मोननै साखांबाय, गंनै खाबाय। बेवहाय दै गिदिर जाबाय लोगोफोर, नांगौना नाङासै मिथिया, दा बेलासियाव खमसैसिगोन। लोगोफोर, बेयो जोंनि लामा, जोंनि लामाथिं बेबायदि दै बोहैलाङो। बेथिंनो जों सेन सादों एसे गोजानाव। बेथिं एसे नायहैनोसै माबायदि जाबाय। बिराद मोजां जागासिनो दं लकेसना अखा हानानै। जोंनि लामानिफ्राय एसे थांनानैनो मोनो सेन सानाय जायगाखौ। सासे खदाल लाना थांगासिनो दङ, सेना दुगैदोंना दुगैयाखै नायना थांगासिनो दं जों दा। सेनाबो गिदिर गैया, फिसा साथार। गिदिरब्ला आरो एसे नांबावगौमोन नाया। बिराद ना दङ बेवहाय, गिदिर गिदिर गराय ना दं। दा मोनायाव बेखौ नायनो फैसिगोन। बेलासियाव नायनो फैब्ला नोंथांमोननो दिन्थिगोन बेसेबां ना। लोगोफोर, दा बेलासिनि 4 बाजिबाय, 4 बाजिबाय। दासो आं बेखौ जानो नागिरदों। बेयो थिंखिलि जानो लुबैबाय आं, बेनि थाखायनो बेखौ जानो लुबैबाय। बेनिखायनो आं बेलासि जाबाय बेखौ जानोसै। नोंथांमोना जानो लुबैयो नामा? जोंहानि न'आवनो दं बे थिंखिलिया। नोंथांमोननि बिजा मा होनो बेखौ? जों बेखौ थिंखिलि होनो। गोमोन जाबाय, न'आवनो दं, न'निनोसो बे। अखा हानानै गासैबो गाज्रि जाजोब्बाय, हानो हायाखै, गोजौ गोजौआवसो दंमोन। बेनि थाखाय एसेल' सिरिनायखौ खननानै दोनदों, बेखौनो आं जानोसै। बिराद टेस्टि। नोंथाङा नुबायना नै, बेखौ आं जागोन हारसिंनो। सासेया जिरायनानै दङ, बे जायानो। बेखौ जाखांनायनि उनाव दहाय खानाय सेनखौ जों नायनो थांगोन, नाया नांदोंना नाङाखै। नोंथांमोननोबो दिन्थिगोन नाया बेसेबां नांदों। नाङाखैबो जानो हागौ, दैया गिदिर जाबाय एसे। थेवबो नायना दोननांसिगोन, नङाब्ला सेना बोहैलांगोन दैथाराव। नोंथांमोना जानो लुबैयो नामा? बेयो जोबोद टेस्टि। बारा गोखै नङा जोंहानिया, एसे एसे गोदै गोदै। सोर सोर जानो मोजां मोनो बुंहरब्लानो जाबाय। गुबुननिख्रुइ गोथांखौ बेसे साबसिन मोनो आं जानो, मानो होनोब्ला आं गोखैखौसो बेसे जानो मोजां मोनो। गोखैबासो जानो इन्टारेस्ट मोनो एसे। आयु, बारा बानलु जानो हाया। कुकु थिंख्लि जायो, जानो जाया? बिदियानो जाबाय, दसे उनाव साहा लोंनांगौ। बिदिब्ला आं बेखौ जानो लाग्रोसै लोगोफोर, उनावहाय दसे उनाव दिन्थिगोन सेन नायनो थांनायखौ। नाया नांदों नाङाखै नोंथांमोननो दिन्थिगोन, बेसेबां नांदों बेसेबां नाङाखै। बेखौ जानो लाग्रोसै आं, नङाबा नोंथांमोनाबो एसे जानो लुबैगोन बेखौ आंखौ हारसिं जानाय नुनानै। जानो फैदों सासे, आंखौ जानायखौ खुलुमनानै जानो फैगासिनो दङ, लुबैबाय बिथाङाबो। Smiling. देरदोंना देराखै बुंहरबानो जाबाय। जोंनि बिथिं दिनै हराव अखा हानानै दैया देरबोबाय, दैया बोहैबोबाय। बेनिखायनो जों सेन सानानै नाखौ बाथिसे मोनखाबाय, गिदिर गिदिर बिदै गोनां। बे बांद्राय जानो हाया, गरनैसोल' जानो हायो बे, नङाब्ला बिनिहा उदै हामा जायो, खिबुनाय जायो। उदैया गाज्रि जानायसो जाब्लानो खिबुनाय जायो बिथाङा, बिदिनो बियो बांद्राय जानो हाया। गरसे गरनैल' जानो हायो बियो, नाथाय आं गोबाङै जानो हायो, उदैनि प्रब्लेम गैया। खोनादों। खिन्थु हजम सक्ति गैया। लोगोफोर, जों नाखौ नायनो थांनांसिगोन, मानो होनोब्ला दैया बांद्राय जाबाय, सेनानो दुबैलांसै। बेनि थाखायनो नाखौ एसे नायना लाग्रोनोसै, बेसेबां नांदों, नांदोंना नाङाखै। बेनि थाखाय ना लानो थाखाय बाल्थिंबो लाखाबाय एसे। नाङा नङा एबार। नाथाय नायानो नांदोंना नाङा मिथिया। दै गिदिर जाबाय। दैया बांद्राय गिदिर जाबाय नै। ओ फिसाना दुबियाखै। नुबाय नोंथांमोना, नुबायना नै दैया बांद्राय गिदिर जाबाय। ना नांदोंना नाङाखैबा? माब्रैसो नांबाबो जागोन हराव जानो। दहायनिखौबो जायाखैनो लोगोफोर, सोमनानैसो दोनदों। बिराद गिदिर गिदिर गरे ना खौनोबो बेवहाय। नोंनि मथेब्ला नांदोंना नाङाखै? जिगाबखौ फासायाव नाङा। बेथिं मोनसे दङ आरो बेथिं मोनसे दङ, सेना गंनै लोगोफोर। बेयाव माब्रैसो, बेयाव माब्रैसो नांबावो जागोन। दङ माब्रैसो दङ, एसे बुरजायानो नांदों ना। मानसिफ्रा नुबा बिराद लुबैयो लोगोफोर। दहायबो गामिनि न' खाथिनि आनै जायो बेयो, मानै लांदों सावजानो बाथोन जानो थाखाय। बेवहाय देगासे सुख्रा खातगन, खिन्थु मोजां सुख्रा। नोंखौ मासे खारग नुदोंमोन नहय आं। जेबो जायाथ', दैयानोथ' मोजां। माब्रैसो? औ वाव बा देनजारखा। खावै ना खावै मासे दङल'। बेनोसै। नुबायना नोंथांमोना नै एसे खमसो जायो बाल्थिङाव। बिराद ताजा ताजा ना, बिराद गिदिरथार सिंग्रा नाया, भगबान। दिन्थिलाय दिन्थिलाय। आं जागोन बेखौ। आं बिदैखौ जागोन, नों नाखौ जा, आं बिदैखौ जागोन। नुबायना नोंथांमोना, नुबायना? बेखौ सिंग्रा ना होनो जोंनिथिं, बेखौ सिंग्रा ना होनो। बिराद गिदिरखा, बिदै दङ। खावै नाबो मासे दङ, थुरि ना दङ। दे आरो गंसे खोनाय। खारा दे, मानसिफ्रा नुबा बिराद लुबैगोन दा। बे मासेबो गैया। ए बेवहाय नाङाखैनो लोगोफोर, मानो नाङाखै बेवहाय? दहायथ' नांदोंमोन। मासे ना मानैल'। मासे ना मानै दे जागोन, थेवबो गिदिरावसो नांदों, बेयो फिसा, बेनिखायनो थांनो नाङाखै। मासेल' खारसे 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 सिंग्रा ना मासेल', मासेबा ये कैसे हो गया? मासेल' मानो नाङाखै बेवहाय? सेना फिसा साथार लोगोफोर, गिदिरबा नांबावगौमोन, सेन गिदिर गैया। केथासो दं बेयो? फासखासेनो मेरला नांदों। खाननै र'। फुङाव नांनाया, फुङाव माने सानजौफुआव नायनायाव बेयाव बांसिन नांदोंमोन। 12थासो दं ना, 12थासो नांदों। बेखौ आदै मोनहानाव माब्रैसो हरदों आरो न'आव दङ माखासे। बेखौ दिन्ना फैग्रोनोसै लोगोफोर, नङाबा दा मानसिफ्रा नुबा लांनो गोसो जागोन। आं हारसिं थांनोसै। लोगोफोर, नाखौ दिन्ना फैग्रोनोसै, नङाबा मानसिफोरा नुबा दा जानो लुबैथारगोन, सावजाना लांगोन नङाबा। बिराद गिदिर गिदिर जाथाव जाथाव नायाबो लकेल ना नालाय, बेनिखायनो बयहाबो जानो लुबैयो। बेखौ सोमना दोननोसै। थुरिनाबो दङ माब्रै, थुरिना माब्रैसो दङ। आरो सिंगोल ना दङ। बियो जोबोद टेस्टि जागोन जानो थाखाय, बिदै गोनां बिदै गोनां।